बोरै साइखोन आरो गारे बाइके थिके बा ओ प्रभु बाइके थिके अभी बागे चोने खाइका बनो नारुक मालिया ओ बुका खांसा थाका धन सम्पद थाका बनो नारुक मालिया बो चेष्टा खाइने खाजो बो रमुके खाइने खा नारुक मालिया बो इको वैसा किडनी नष्ट हुई जागनो किडनी नि टेस्ट खाइकांगे किडनी गाहाम नही सावंगाके बेनि लिभार नष्ट लिभार नि टेस्ट खाइकांगे लिभार नि बुका हामि रिपोर्ट फाइसो पायो जोंबो मनोरम नानि जोंबो दाइबो खाइका जोंबो बिमबागे जोंबो जोंबो जो खाइसिले जोंबो नारुमालिया जो बस चालू थैबा बो आइलेस हस्पिटाल बा कोनो कायसा संगठन नगतर तां केसे बा तेसे बा कोनो संगठन नगतर तां बा तिरोगो दे संगठन नगा आबले आबासु सासु मैया रे बाबा रे राका